सोरजिदों आफादारि लोंनो खोनासं आफादारि सोरगिदिं बिफादारि हा दै बार अख्रां सान अखाफोर हाथरखि अलखा दाउसिन दाउला एम्फौ एनला जिबि जुनार आफा गासिबो सोरगिदिं आफाद सारिख'ना बुहुमखौ दोखो दादों। बेबो बिथाङा आसि मोनथाम दिन्थिनानै आंनि सिगाङाव फोरमायदों बर' हारिया जोबस्रांलांनो आसि मोनथाम दंबोयो आरो नङाब्ला थांना थानोबो आसि मोनथामनि गेजेरावनो जोङो मोजाङैनो खामानि मावनांगोन समाजखौ जौगाहोनो थाखाय समाजखौ संकोच खेराइसालि जे जारिमिनारि संकोच खेराइसालि बे जायगायाव आङो दिनैसो फार्स्ट बे जायगायाव फैनो मोननानैथ' आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बिनि जाय सामलायगिरिफोर बे सामलायगिरिफ्रा आंनि न'आव थांनानै आंखौ रिकुवेस्ट खालामहैदोंमोन बा आर'ज खालामहैदोंमोन जे दिनैनि सानाव जे मोनसे मोजां फुजा बा फुजा होनाय जागोन बे फुजा होनाय समाव जोंनि जायखौ जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै बुंदों जाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय बायदि बायदि थांखि आरो नोजोर हाबाफारिफोर लानानै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। बिथाङा जिहेतु अबथिरा जिउ गोमालांबाय बे जिउ गोमालांखांनायनि उनाव बिथांजों दिनै सावरायनो मोनगोन होननानै आंखौ बुंनाय जादोंमोन आरो बेबायदियैनो आङो दिनै बे जायगायाव फैनानै जायगा बाय जायगा खोन्दो बाय खोन्दो आंखौ फुजा होहोदों आरो फुजा होखांनायनि उनाव जि बिर हनुमान लोगोसेयैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ जों बड'फा होननानै बुंनाय जादों बिथांजों आङो सावरायनो मोनदों आरो बिथाङा सावरायनायाव बुंदों जे बर' हारिया आंखौ बड'फा उपेन्द्रनाथ बुङाब्लासिनो बिदा बा बर'फोरनि बा सुबुं समाजनि बिदा महरै आंखौ गनायथि होयोब्ला साबसिन जागोन होननानै दिनै बुंदों आरो बिथाङा बुंदों जे जिहेतु आं बा बड'फाया हाबा जायाब्लासिनो अबथिरा जिउ गोमालांदों बेखायनो बड'फा होननायनिख्रुइ बिदा सोमोन्दो लेंनायखौ बिथाङा साबजानाय मोनगोन होननानै जोंनो बुंलांदों आरो बर' हारिया जिहेतु खौसेथिनि गेजेरजोंसो बेखौ मोनफुंनांगौब्ला जों जेरैखि जाया खौसेथिनि आगानजों थाबायनांगोन बा हान्थिनांगोन आरो खौसेथिनि बेन्दोंजों जों बायदि बायदि खामानिखौ मावनांगोन होननानै बुंलांदों आरो बेखायनो आं जिहेतु जे एबसुआव 25 बोसोर खामानि मावबोनानै जिखिनिखौ मोनदांबोदों बे मोनदांबोनाय हिसाबै बर' हारिया जिहेतु राजखान्थि रांखान्थि आरो बायदि बायदि बिथिंजाय जौगाहोनो होननानै जेरैबायदि जों सोमावसारबोदोंमोन बे सोमावसारनायनि जि बेसेन बेखौ जों मोनफुंनाय बायदि मोनाखै बेखायनो आं दा सानदों जे जायखौ जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मुङै मिथिदों जाय दिनै आंनो जिहेतु आं सोंनायाव बुंदों जे आंखौ बिदा महरैसो गनायथि होनानै जाहाथे गाबज्रिनो थिनदों बिथां बिदा गेदेरा जोंखौ बुंदों जे खौसेथिनि गेजेरजों जोंनि मावनांगौखौ मावलांनांगोन नङाब्ला आसि थाइथाम दिन्थिदों बे आसि थाइथामखौ आं एबा सोरबा सुबुङा मा साननानै लायो बोसोरथामनि गेजेरजों बर'फ्रा मोस्लेर जालांनोबो हागौ बा मोनथाम जेनेरेसन दा जि जेनेरेसन बे जेनेरेसननि उनाव मोनथाम जेनेरेसननि उनाव जाहाथे जोंनि हारिया मोस्लेर जालांनोबो हागौ होननानै बुंदों बेखायनो आं गुरैयै खावलायदों जे बर' समाजनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ जों खौसेयै खामानि मावनांगोन खौसेयै थांना थानांगोन खौसेथिनि गेजेरजों जोङो जोंनि हास्थायनाय लुबैनाय गांनाय उखैनाय आरो इयुन जेनेरेसनखौ जोङो जेबो गेना गोरोन्थि गैयाजासे थांना थानायाव जोङो दानो मावखालांनांगोन बेखौ आं सानदों ओंखायनो बयबो जाहाथे खौसेथिनि खामानिखौ बोरैहाय मावोब्ला बोरै नाजालायोब्ला बोरैहाय हान्थियोब्ला जों खौसेथिखौ मोनगोन बेनि पलिसिफोरखौ जों बयबो खालामनांगोन बैजों बे जाहाथे हाब्रु सारलायाब्लासिनो जोङो थोंजोङैनो मोजाङैनो साननाय हनायनि गेजेरजों जों बोरै खौसेथिखौ मोनगोन बेखौ जों नाजालायोब्ला जों
आंबो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादाव 25 बोसोर खामानि मावनानै जि मोनदांथि मोनदों दानि खामानि मावनाय आरो इयुनाव खामानि मावलांनांगौनि थाखाय जोङो सांग्रांथि जानांगौ दङ। बेखायनो आङो बयखौबो खावलायदों जे बेजों बे हाब्रु सारलायाब्लासिनो जोङो बोरैहाय फर्मुला बाहायनानै मोजां खौसेनि गेजेरजों खामानि मावलांनो हागोन आरो जोंनि इयुन जोलैखौ मोजां थांखिनि गेजेरजों गायसनलांनो हागोन आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन आरो बर' हारिया बयनिबो गेजेराव मुंदांखा हारि हिसाबै सिनायथि मोनगोन। बेनि थाखाय जों फर्मुला खालामनानै खामानि मावनो आसि मोनथाम दिन्थिनानै आंनि सिगाङाव फोरमायदों बर' हारिया जोबस्रांलांनो आसि मोनथाम दंबोयो आरो नङाब्ला थांना थानोबो आसि मोनथामनि गेजेरावनो जोङो मोजाङैनो खामानि मावनांगोन। समाजखौ जौगाहोनो थाखाय, समाजखौ खौसेथि खालामनो थाखाय, समाजखौ दावगाहोनो थाखाय जोङो खौसे आरो गोजोनथिनि गेजेरजों थांना थानानै जों इयुन समाजखौ इयुन जोलैखौ फोथांलांनांगौनि थाखाय जोंनो आसि मोनथाम देखायनानै बिथाङा बुंदों जे अरायबो जोङो गोजोन गोथार गोसो लानानै समाजखौ बयखौबो गोरोबहोनानै जाहाथे खामानि मावलाङो अब्ला जों थांनानै थागोन आरो नङाब्ला जोङो आसि मोनथामनि गेजेरावनो जों मोस्लेर जालांगोन होननानै फोरमायदों। जियानो जा मानो आं बेखौनो फोरमायनो सानदों बे जारिमिनारि संकस खेराइसालियाव फैनानै आं बेखौनो मोनदांदि जे जोंनि समाजाव दासान्दि जेरैबायदि राजखान्थिखौ लानानै बैजों बै जेरैबायदि हाब्रु सारलायबाय थादों बा बायदि बायदि नारा नाथा गावनि गादिखौ लाफुंनो थाखाय मोनफुंनो थाखाय जेरैबायदि हाब्रु सारलायबाय थादों बेखौ जालदाब दोननानै जोङो इयुन जोलैनि थाखाय माबायदि खामानि मावोब्ला जोङो खौसेथि जागोन बिनि फर्मुलाफोरखौ बानायनानै जाहाथे जों दावगालाङोब्ला जोबोद मोजां जागोन आरो बेनि थाखाय आगुफ्राव जोङो जेरैबायदि खामानि मावबोदोंमोन बेनिफ्राय जि नुबोदों जि मोनबोदों बर' हारिया गावहानो मोनसे हारि दङ, राव दङ, थुनलाइ दङ। जों बेखौ नागारनानै बायदि बायदि धोरोम बायदि बायदि माबाजों जों खारलुं गोसो लानानै खारथिङो। बेखायनो जोङो जेराव दङ जेरै दङ जोंनि हारिखौ सिनायथि होनांगौब्ला जेरैबायदि राव हारिमु आरो हारिमुनि गेजेरजों जोंनि जि धोरोम बे धोरोमाबो जोंहानो गनायथि मोनखानाय बायदि जोंनो जोंनि आगुनि जायफोर सुबुंफोर बिथांमोना जेरैबायदि सिबिबोबाय थादों बेखौ लानानैनो जोङो दावगालांनो हागोनखौ आं मिजिंथिदों आरो जोंनि जाथि आरो जोंनि जि हारिमु जों बेखौ फोथांलांनो हागोन। आरो बेखायनो जोङो जेरैबायदि आगुनि सुबुंफ्रा जेरैबायदि सिबिबोबाय थादों फालिबोबाय थादों दानि सुबुंफ्राबो जोङो खारलुं गोसो लायाब्लासिनो जोङो जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौनो जोङो गोसो गोथारै फालिनानै बा सिबिनानै जों गावखौनो गाव हारि गेदेरथार हारि होननानै सिनायथि होनो नाजानो हानांगोन अब्लासो जोङो गोजोनै थांनानै थानो हागोन। सावरायनायाव बिर हनुमान आरो जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म लोगोसे मोनसे जायगायाव जोङो राङा दुर्गा आरो आफा गणेश बिथांमोनजों आङो सावरायनायावबो बिथांमोनाबो गोबां मोजां मोजां बोसोन होलांदों। बेखायनो जों जेरैखि जाया बर' हारिनि थाखाय बर' महरै थांना थानो थाखाय जोङो नाजानांगोन आरो जोंनि सिनायथिखौ जों अरायबो लाखिनांगोन। बयनिसिमबो आङो खावलायनानै आंनि बुंनायखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। सेरगाव दंना मैदं दंना फाथाल दंना आफादरि सेरगाव दंबा फाथाल फाथाल दंबा सेरगाव फारसे नाहरनांगोन खोनासं दादों सोरजिदों आफादरि नोंनो खोनासं आफादरि सोरगिदिं आफादरि हा दै बार अख्रां सान अखाफोर हाथरखि अलंबार दाउसिन दाउला एम्फौ एनला जिबि जुनार आफा गासिबो सोरगिदिं आफाद सारिख'ना बुहुमखौ दोगदो दादों जाथि हारि बासिदों सायख'दों आफादोंनो खोनासं आफा गुदि बाथौ आफादों बर'नि आफा बावदों खोनासं आफादों बावदों खोनासं गुदि बाथौखौ सृष्टि खालामदों बर'नि आखायाव गथायदों दहायो आफा दिनै साननाय हास्थायनाय लुबैनाय दोंनो सुफुंनो हाग्रा आफादरि न'खर न'खरनि आफादरि बावदों खोनासं आफादरि मुलुगजों गुदि खबरदार आफा बावदों खोनासं आफादरि गिदिर गोलाव आफादरि हारिनि थाखाय जाथिनि थाखाय धोरोमनि थाखाय आफादरि बावदों खोनासं आफादरि दहाय आफादरि बावदों खोनासं रांखान्थि आफादरि धोरोमखान्थि समाजखान्थि आफादरि बावदों राजखान्थि आफा गासिबो लानानै आफादरि आगान सुरबोनाय आफा गासिबो साननाय हास्थायनाय सुफुंनांगोन आफादरि आबुं खालामनांगोन दहाय आफादरि गोजान लामा खाथि लामा गुवार लामा हान्थिनाय जेब्लाबो खेवसारनांगोन जेब्लाबो बेखेवनांगोन आफा खैफोराव आफोराव हाखराव दैखराव निदान सिदानाव दाखोख्लै आफादरि खबरदार आफादरि
गाज्रि नोजोराव गाज्रि खैसाराव गाज्रि दिबोद माबोर आफादे बावदो खैसाराव दाफोनां आफादे बावदो खबदार आफादरि सोरनिबा आफादरि पान आथाराव पान बिद्दा आफादरि हेंसा हेंसि गाज्रि नोजोराव दाफोनां आफा जेब्लायबो आफादे बावदो खोनासं गाननाय गामसाजों गथाजों देहानि अंगजों आफादे बावदो खोनासं बार फाग्लि सिख्रि फाग्लि आफादरि बार गुदुं अर गुदुं जेब्लायबो आफादरि सौख्लाय बोख्लाय आफादरि नाख्लाय सुख्लाय खाख्लाय खुख्लु फोद्दा फोद्दि आफादरि जेरोखोम दहाय आफा सोरनिबा गाज्रि खैसार गाज्रि नोजोराव आफादरि दाफोनां आफा जेब्लायबो आफादरि थांलाय फैलाय जेब्लायबो आफादरि बावदो खोनासं साननाय हास्थायनाय लुबैनाय आफादरि सुखुबागोन खाफालनि रेखा आखाइनि रेखा बाहायग रेखा जेब्लायबो आफादरि बावदो खोनासं आफादरि जेब्लायबो आफादरि दै बिफा बेखेव सानांगोन आफाद जेब्लायबो साननाय बादि आफा बावदो खोनासं जाथिनि थाखाय हारिनि थाखाय धोरोमनि थाखाय आफादरि बावदो राजखान्थिनि थाखाय जेब्लायबो आफादरि साननाय हास्थायनाय आफा फैगौ आफादरि बावदो खोनासं राजनितिनि थाखाय आफादरि जा सानदों जोंगा माखा समायना रमायना आफादरि आखायाव लागोन आफादनो बिफाखौनो सानजा सोनाब साख्ला आफादरि गोसारगोन आफा बावदो खोनासं सानजा सोनाब साख्ला थुखांलांगोन दहाय आफा बर'नि राव बुंदों अननायखौ होगोन अननाय मोनगोन अननाय होगोन सिबिनायखौ मोनगोन आफा फैगोन बावदो खोनासं आफादरि दादै सतीबा आफादरि बावदो खोनासं आफादरि मेगनाव मोदै खुगाव खदै आफादरि बावदो खोनासं हालाखार गिलाखार दाख्लाम आफादरि जाथिनि थाखाय आफादरि खबदार आफादरि धोरोमनि थाखाय खबदार आफा बावनो खोनासं आखि आगदा आफादरि लैहोर लैहोर आगान सुरबोदों आफा बैसोमाथाव हान्थु खरायदों फारनै आखाइ खबदों आरो तरा खालामदों बिखा गावदों खुगा गेवाखै आफा खबदार आफादरि दोंदों खोनासं दाख्लाय बिलिनाय सोरजिनाय बनुसमाया दर मानसिखौ आफादरि दांलाय बिलिनाय नोंनो गोमोथाव सोरजिदों मनुसमाया मानसिखौ आफादरि नोंनो लांदों आफा बिसै गोमोथाव नोंनि गेलेनाय आफा बावदो खबदार आफा बावदो खोनासं आफादरि आंगो सुथि आंगो फिसाख्रा आफादरि नखरनि थाखाय आफादरि नखरनि सयसपति नखरनि सोरगिदिं आफा बावदो खोनासं आफा सानसेबा हात गारि घोड़ाजों दावबायगोन आफादरि हथ्रि रात्रि जाबोगोन आफा गाज्रि नोजोराव दाफोनां आफादरि गाज्रि खैसाराव आफादरि बावदो दिबोद दाफोनां आफादरि खबदार आफादरि दैदेननांगोन आफा बावदो खोनासं जा थांखि लादों थांखिखौ सुफुंनांगोन थांखिखौ आबुं खालामनांगोन दहाय आफादरि बिफा खोनासं दोंदो दाबाय सोरगिदिंबा खबदार आफादरि बिफा होदावरि होसावरि आगान सुरबोदों आफा जाया लोङा आफा बावदो खोनासं आफा बावदो खबदार आफा धोरोमनि थाखाय जाथिनि थाखाय राजखान्थिनि थाखाय दहाय आफादरि बावदो जा साननानै जा लुबैनानै आगान सुरबोदों आफा बे थांखिखौ सुफुंहर आफा बावदो खोनासं आफा सिबिनायखौ मोनगोन आफा बावदो खबदार आफा सैथो बिफा खोनासं मा खालामनो दहाय आफा खर'नि साखौ खर' रुजुनगोन फाफ्लिनि साखौ फाफ्लि फानगोन बिखुंनि साखौ बिखौ बागोन आफा जेब्लायबो आफादरि बिफानि बोसोन आफादरि बावदो गियान आफादरि लानानै फै आफा सोरगोनिफ्राय नामायबो आफादरि बावदो थोजासे दोंगि आगदा आखाइनि आफादरि सुखसाया आफादरि दोंगि अननाय बिलिनाय खुथुमनाय फुस्लायनाय जेब्लायबो होनांगोन आफा अनसुला बिफा आफादरि बावदो खोनासं दहाय आफा गावसिनि गोथार गुरै आखाइजोंनो आफा गावसिनि गोसो आत्माजों आफादरि बिफानो होदोंसै आफादरि बावदो जा एसे दुखिनाखौ होनो हादों आफादरि बेजोंनो दहाय आफादरि अननाय बिलिनाय खुथुमनाय फुस्लायनाय आफादरि बोर बान्थाखौ होनांगोन आफादरि दहाय बेखौ जायखिया नोंसोर